आंखौ लाफानाय फैसा होआबासो मा होनदों गोजोन फुंबिलिनि बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर दिनै जोंना एसएस फार्स्ट इयारनि इनभाइरमेन्टेल सार्भे दं ओमफ्राय बावहायनो थांनो नागिरदों ओमफ्राय जायगाया जाहैबाय रांसाफारा क्लिनेस्ट भिलेज माबायाव गवालपारायावहाय दा बेखौनो एसे देखायलांसै लामा लामा जायगाखौबो माबायदि जायगा जोंबो थांफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम नुहैगोन सार्भिस स्टाइला जोंना जेनेबा बे जायनाखि क्लिनेस्ट भिलेज ना बेनि सायावहाय जों माखासे डाटाखौहाय लागोन नालाय डाटाखौल' मा बयबो लाबोखादों होमबा दा लाबोआखै दा जोंहा बेवहाय मा खालामनांगौ दङ थांनानै मा नोंसोरबो थांनो लुगैदों मानो जानायफ्रा दिनै बिराद गोथाव गोथावब्रा जोंना मिथिबाय आवगायबाय थांनो थांगासिनो फैबाय मेन गेटआ क्लिनेस्ट भिलेजना फाइनालि जायगायाव सफैबाय क्लिनेस्ट भिलेजावहाय ओमफ्राय मा दं एसे जायगाफोरखौहाय देखायनोसै मानसिफ्राबो बेरायफैयो एसे नै बयबो जायगाखौ नायनो फैयो जानायनि हाबाफारि सोलिग्रोबाय सिगांग्रो जानाया नै बिदि पेकिं खालामना लाबोखादों जानायफ्रा सार संख्रिया लाबो संख्रिया ओंखामा गोथाव ना मोजां नङा हा ओंखामा गोथाव ना माबायदि होनदां पिकनिक बिराद गोथाव गोथाव जाथारदोंलै जिरायलायबावसै जानाया नै माबा सार बिसोर माबायदि जिउ खुङो बेवहाय बेखौ नोंसोरो एसे स्टाडि खालामनांगोन बेफोरो गासैबो हाबजोबनांगोन लिरनायावहाय दा ओंखायनो नोंसोरो फैदोंब्लाबो नोंखौ जेन लाइनथारैसै बेराय नङा होमबा आरामसे रंजा खुसि माबा खालाम बेवहाय खुनु मोनसे नेगेटिभ भाइब फैनो नाङा जे बेवहाय गामि गामि एसे बेरायनोसै जायगा नायनोसै माबायदि दा नुलांगोन लोगोफोर नायदो एसे नाजावदों जायगाफ्रा नायदो एसे बिराद साफा साखोन सिखोन जायगाफ्रा नै बिराद मोजाङानो जोंनिजों डिफारेन्स बिराद दं दखानबो दं गामियावहायनो जायगाफ्रा नायदो बेनो जाहैबाय क्लिनेस्ट भिलेज रांसाफारा जायगायाथ' मोजाङानो स्टेन्डार्डआनो सोरगिदिं नै डास्टबिन थाजोबखायो लामा लामा बथल थथल प्लास्टिक बायदिसिना गारनो गोसोबा लामा लामा डास्टबिन दोनखायो बेवहायनो गारलांनो हायो मोजाङानो गामिया बेबायदिनो जानांगौ
गामि एरियायाव बेबायदि गंफा गंफा बेबायदिनो खालामनानै दोननो रोङोब्ला बिराद मोजां। लामा सामा प्लास्टिक गारनाङा रावबो। बे मा ब्लेसिं गार्डेन बेवहाय नायदो ससे लामा थांबानो बेबायदि डास्टबिन नै खुनु लामा सामा प्लास्टिक गारनायखौनो नुवा। ओरैबायदि मोजां। हायोबा मोनफ्रोमबो गामियाव बेबायदिनो खालामनानै लानाया बिराद मोजां। दाखोर जाला जायगायाबो साखोन सिखोन थाबाय बिराद मोजां। खालि बिलाइल' नुगोन, बिलाइखौबो सिबो, लामा लामा सिबनानै दोनो। ओरैबायदि मोजां। जोंनिजों दासिमबो बेबायदि आइडियाखौ रावबो खालामफेराखै। नै नुगोन सोरगिदिं साफा नुजोबगोन। मा बहाय एन्ट्रि होनांगौ? 10 थाखा। ओरैनो बिउटि पार्क अभार ब्रिज। जायगाफ्रानो नायदो। दस थाखा होयै होयै हाबनांगौ। बिराद मोजां जायगायाथ'। बिराद मोजां। Pasok dahil di oh itu roh pasok bisa pun cuman hoy oh iya deh sari nibau mabanangan bro bau overbridge gakhonane oंखारहैनो हागोन र' गाखोहैनायनि आंबो ओमफ्राय औवाजोंनो माबायदि खालामदों बिराद समायना औवाफोरखौ बेखार गारालासिनो नै बेबायदि खालामनानै बिराद थाखा खामायनो हायो जोंनासो ओरैनो बेखार ने हाबाब बेसेबां स्टेन्डार्ड जायगा मैथ्रु गायब्रा खरस खालाय खालायबाय नै ओइ सार थांद' भिडिअ खालामनांगौ नै जाबायना मोजां जायगाया माबे माइनाव ब्लक नामा ओइ र' Hello guys. बे गोजौनिफ्रायनो जोंखौ खेबहर हाबाब जायगाफ्रा नायदो आरो हनै खनाजोंबो दंबावो हा नैबिजों र' maximum can allow जायगाया बिराद मोजां साजायदों ना औवाजोंनो खालामजोबनाय
बिराद बरिया जायगाफ्रा बिराद बरिया नायदो माबायदि साजायना दोनो साइकेल टायार बाइक टायार र' आं ओरै एसे माबानो नैबाव लाब हाबाब हाबाब मासि समायना हाबाब हाबाब फट' लागासिनो बयबो दे ला दे नुबाय खेबग्रानि पजिसना Foto'su kimde nama? Öyle mi diyor? Ayo, videosu. Ayo, sen göstersin. Kami di berapa ni? बे माबाखौ गोजौनिखौ थाल लादो फैनानै बयबो बिदिनो इन्टारेस्ट लाफैनो हागोन लोगोफोर बयबो फै जायगायाबो ओरैबायदि स्टेन्डार्डखा बेबायदि स्टेन्डार्ड जायगा दस्रायाव नुनाय नङा बेवहाय नुफैगोन बेबायदि खेवहा बाजार गेलेफै फै नै मेडामिस मोनाबो गेलेगासिनो दं बिराद मोजां जायगायाबो दस्रायाव थांसैलाय थांद' पार्कनिफ्राय ओंखारफिनबाय जों दा ओमफ्राय दा मोनसे ओरै सब गामियावनो नै ससे थांबानो बिदि पार्क दं ससे थांबानो मोनगोन गामि एरियायावनो बिराद मोजां खालामनानै दोननो रोंदों इनकामबो फैबाय आरो जायगाफ्राथ' जायगा साखोन सिखोनखा जोंनि एरियाजोंथ' बेबायदि नुवा हायोबा बेबायदि खालाम बयबो गामि एरियायाव जेरावबो नै लामा सेर सेर डास्टबिन होजोबो आरो लामाफ्राबो बिराद दाखोरखौ नुखाया आरो नै मोनसे दंबावो नैबाव बावबोथ' 10 थाखा एन्ट्रि देखायनोसै आं बेखौबो ओरैबायदि औवाजोंनो समायफ्ले होजोबो देखायनां जायगाफ्रा नै औवाजों बानायजोबनाय कालार बिराद समायना समायना कालार फुननानै दोनो सोरगिदिं नै नायदो ओरैहाय 2024 मोजां खालामदों लाब बाब नै गोजौआवहाय गाखोलांनाय ना बिफाङावनो ओरैबायदि मोजां खालामदों र' गोजौआव थांनानै देखायनां एसे हाब थैखाबायलै नायदो एबार ओरैबायदि समायना आरो हरै फारसेजोंबो दंबावो र' दा फारसेनिखौबो देखायहैगोन आं न'आवनो बेबायदि खालामनानै दोनो जायगाफ्रा नै हाबाब जायगाफ्रा नै ओरै दुब्लि गाहायजों माबायदि खालामदों फ्लाइअभार ओरैबायदि समायना हरै हाजो नामा नायदो
मा मेंबाय नामा जिरायनानै थानांलायनाय नै फिसाफोरखौ नेदां दे एसे जायगा देखायनां बे दुब्लि सेरजों मा खालामदों ओरैबायदि समायना मिथिंगाफोर बिराद बरियालै जायगाया फैबा थांनो बालायलायनायसो बिराद समायना नुयोलै हाब्बाब जायगाया थान्दा बिराद बरिया गोसोफोरखौ सुग्लाय होफैजोबनो हागोन बयबो हाजो सेरनि बार फैनायजों समायना जायगाजों गोसोआ खम गोजोनगोन नों जिरायफैलायनि